खुलुमबाय आं नोंथांमोननि सेराव आदागरं बर' जोंनि बर'नि गेजेराव मोनसे गिदिर जेंना सोलिगासिनो दङ बे जेंनायानो जाबाय इंराजि राव रायनो रोङै बे जेंनाजों सानफ्रोमबो जोंनि 80 to 90% सुबुङानो सानफ्रोमबो मोगा-मोगि जानांनायखौ जों नुनो मोनो आंथ' माखासे समाव ओरै जादों माने स्पेलिं रोङैनि थाखाय माखासे लोगोफोरजों मिनिजादों इनसाल्ट खालामजादों ओरैबायदि लाजिनाय मोन्दों आं गावखौनो आरो माखासे समावथ' बेफोरबायदिबो जाखादों माने फोरोंगिरिफोरजोंबो माने गोरों गोरा सुबुंफोरजोंबो माने लासिं सिं जानो गोनां जादों बेनिखायनो आंनि जिउआव बे इंराजि रोङै प्रब्लेमा जोबोर गिदिर प्रब्लेम जाबोनो हमदों आं सानदों मा बेनिखायनो आंनि जिउनिफ्राय बे इंराजि रोङै प्रब्लेमखौ आं गोजान खालामनो सानो नाथाय आंथ' खस्थ' मस्थ'यै फरायनानै मानानै आङो माने आंनि बे प्रब्लेमखौ बोखारनो हागोन नाथाय जोंनि गोबां बर' सुबुंफोरा थ' बेफोरबायदि एखे प्रब्लेमाव गोलैना दं बिथांमोनहा माबोरै माने बे प्रब्लेमनिफ्राय बारग'नो हागोन बेनिखायनो आङो जोंनि बर' माहारिनि गेजेरनिफ्राय आङो बे इंराजि राव रायनो रोङै प्रब्लेमखौनो बोखारनो थाखाय मोनसे थांखि लादों बेनिखायनो आङो नोंथांमोननि सेराव बे इंलिश कर्सखौनो अडिअ' बुक फर्माव प्रेजेन्ट खालामनाय जादों गोजोन्थों आं जोबोर मेंबाय I'm so tired. आं गोजोन I'm happy. आं गुलुं गुजुं I'm confused. आं 23 बोसोर बैसोनि I'm 33 years old. आं उखैदों I'm hungry. आं गिनाय मोनदों I'm nervous. आं गोजोन I'm excited. आं खामानि गारनोसै I'm leaving work. आं दै गांदों I'm thirsty. आं बड'लेण्डनिफ्राय I'm from Bodoland. You can also add descriptive words with I'm such as. आं जोबोर मेंबाय I'm extremely tired. आं जोबोर खुसि I'm very happy. आं जोबोर उखैबाय I'm terribly hungry. आं जोबोर गोजोन I'm super excited. आं जोबोर गिदोंमोन I'm very nervous. गोजोन फुं आफा Good morning, Papa. 12 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम गोजोन सानजौफु सार Good afternoon, sir. बेलासे 5 रिंगानिफ्राय गोजोन मोनाबिलि आमाय Good evening, uncle. साननि समाव बिदाय लायोब्ला Good day. हरनि समाव बिदाय लायोब्ला Good night. बिदाय लानाय समाव बाहायजाग्रा माखासे राव दंबावो फारियै थांनोसै लोगो Goodbye, friends. दे थादो Bye bye. थादो लोगो मोनफिनगोन Bye. See you. आंहा आंनि कार दं I have my car. नोंहा नोंनि रेबगन दं You have your pen. बिहा बिनि पेन्सिल दंखायो He has his pencil. बिहा गावनि खानजं दंखायो He has her comb. बिसोरहा गावसोरनि बेग्स दंखायो They have their bags. बे बोरमाया गावनि घान्टिं दंखायो It goat has its bell. बिनि नेल पेनआ दिव्यानाव दं Her nail pen is with Divya. जोबोर मोजां गोमोथाव Awesome. जोबोर समायना Beautiful. मोजाङै Beware. गसाइनि अननायाव By God's grace. जियानो जाया मानो Come what may. जोबोर मोजां Excellent. नोंनि देहानि मोजांनि थाखाय For your good health. एसेबां फोलायो How absurd. नोंहा एसेबां गोहो How dare you. मा एसेबां जाथावै How disgusting. एसेबां लाजिथावना How disgraceful. एसेबां समायना How lovely. एसेबां गाज्रि How nasty. जोबोर दुखुनांथाव How sad. एसेबां गोदै How sweet. अन्नानै थाब खालाम Hurry up please. बेनोना Is it? खोनासं Listen please. बेयो नंगौ It is. गसाया नोंखौ गोजोन लाखिथों May God bless you. गोसो गोथारै Obviously. गुलुं गुजुं गैयाजासे Of course. अन्नानै सिरि था Please keep quiet. नंथारगौ Really. साबायखर गसाय Thank God. नोजोर दानांथों That's it.
नोजोर हो वाट्स आउट जोबोर मोजां वेल डान बेसेबा गोजोनथाव सारप्राइज व्हाट ए प्लेजेन्ट सारप्राइज बेसेबा लाजिथावना व्हाट ए सैम मा एसेबां मोजां राहा व्हाट एन आइडिया मा एसेबां फाल्तु व्हाट ननसेन्स गोमोथाव वान्डारफुल नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै ला